बुं। रायजोफोरनो बाबाया मैगं खादो। लाइ मैगं अबेयाव नाय, मबाइलाव नाय। लाइ मैगं खादो बाबाया। नुदोंना नुवाखै आंखौ? नुदो। अ नायबाय था। अ। लाइ फिसा फिसा नायबाय था, अबेयाव बेलेगथिं नायनाङा। लाइ फिसा फिसा खादो बाबाया। अ। नै बेसरथिं। मा मा दं खिथा इयाव? आलु ओमफ्राय लाव मैगं। बेनिफ्राय मा मा दोङो? बेसर। बेसर। आलु। आलु। लाइ। लाइ। लाफा। लाफा। मुला। मुला। कबि। कबि। गासैबो दोङो। गासैबो दङ। नाय अबेयाव नायो, आंखौ नुदोंना नुवाखै? गासैबो नुदो। आं थांनाय थांनायसो थाबाय, आंखौ नुदोंना नुवाखै नायबाय था। नुदो। मबाइलाव नुदोबासो जागोन। अ ओरै अ आं जेथिं फायो इथिं लाबोबाय था। ओरै थानानै नायबाय था दे सिदानो। बुं मायबा माबि बुं। मा होनोमोन? रायजोफोर नायना ला। रायजोफोर नायना ला। बाबाया मैगं खादो। मैगं खादो बाबाया। लाइ मैगं। लाइ मैगं। जोंहा मैगं जानो नागिरदों। जोंहा मैगं जानायदो। ना गिदिर गिदिर दोङो। ना गिदिर गिदिर दोङो। बेजों मैगं जागोन। जों मैगं जागोन। नोंसोरबो जानो लुगैदों नामा? नोंसोरबो जानो लुगैदोंमोन ना? लुगैदोबा फाय जानाव। बे आंथिं नुवाखै नै मबाइला। सिदा खालाम। लुगैदोबा जोंनाव फा जानो लुगैदोबा। गोथाव गोथाव। गोथाव गोथाव। ना गिदिर दोनखायो। ना गिदिर दंखायो। आंखौ खामबाय था दै। नुदोंना नुवाखै आंखौ? नुयो। अ आंखौ नायबाय था मबाइलाव। सान्दुं माबा फैबायसै। फायथो दे, मबाइलाव नायबाय था आंखौ नुदोंना नुवाखै? नुबाय। नुदोंना? नायबाय था। लाइ मैगं खादो रायजोफोर, खारै मैगं खानो। खारै मैगं जागोन आरो ना, ना गिदिर दङ दाखालि मैया लाना फैदो गिदिर गिदिर फुख्रिनिफ्राय। ओमफ्राय दा बेखौ जागोन आरो बेजों एकदम खाना लांसै। नायबाय था रायजोफोर। दे नोंबो बुंबाबो। रायजोफोर खानानै। मैगं खानायखौ नायबाय था। मैगं खानायखौ नायबाय था। बाबायासो खादों। बाबायासो खादों। ना गिदिरदो जानो खादों। ना गिदिरदो खानो जानो। जानो खादो, ना गिदिरदो जानो खादो। ना गिदिरदो जानो मैगं खादो। मैगं खादो। Thank you. Thank you. नायनायनि थाखाय साबायखर। दे बुं। नायनायनि थाखाय साबायखर। नायनायनि थाखाय साबायखर। साबायखर। Thank you. Thank you.